हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। मैयाहाय आङो मोनसे मिटिंआव थांदोंमोन। मैया 1 तारिख बर' नेशनेल कन्वेन्शन जेथु खुंनायावहाय आबुफनि मिथिंगा मेडाम मिथिंगा बसुमतारी एडभाइजार बिथाङाबो फैदोंमोन। जेला बिथांनि स्पीच होयो बावहाय मोजांखिनि स्पीचखौनो होनायखौ नुदों बिथांजोनिखौ। आं बिथांनि जाखिनि स्पीच होनाय बेखौ आं भिडिअ रेकर्ड खालामनाय जायाखै। थेवबो गेटआव जोबथारनायाव ओंखारनायाव जेब्ला थांनो ओंखार बिदाय लालायो अब्लानि समाव बिथांजों फंनैसो खोथा सोंथि लालायनाय जादोंमोन। बे सोंथिनि बारैनो मेडाम मिथिंगा बसुमतारीया मा होनलांदों बेखौ दान्दिसे खोनासंनिफ्राय। ब्रैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि जे सावरायमेल बेल' नङा, समाजाव जाथियाव गोबां अलखद फैगासिनो दङ। थामथि एकर्ड बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि 6 शिड्युल जेनिखि इन्डियान कन्स्टिटिउसननि आधाराव जे एरेन्जमेन्ट जों मोनदोंमोन, पलिटिकेल एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टनि पावारखौ थामथि एकर्डनि दारै गभर्नमेन्टनि षड्यन्त्र एजेन्सिफ्रा बोखारनानै होनो थांनायखौ नुनो मोनदों। दा बेनि नोजोरावहायनो बेखौ बिथा खालामनानैनो जोङो दा जोंहा जिहेतु उद्देश्य दंखायोमोन सेपारेट स्टेट आलादा हादोर जोंनो नांगौ होननानै बर'फोरनि साफ्रोमबोनि बेयाव आलादा हादोर बड'लेण्डनि रावा दासिमबो गोमोरनानै थांखायाखै। बिटिसिआ जिरायथ'नायसोमोन, बिनि उनाव गोहो बुथुमनानै आलादा हादोर बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन होननानै बड'फाया गाव थानाय समावनो पलिटिकेल कचिंखौ जोंनो होनानै बे मट'खौ होलांखादोंमोन। नाथाय एनडिएफबि मोनब्रै गटजों सरकारजों पिस एकर्ड जानायनि गेजेराव एबसुआ थार्ड एकर्डआव बाहागो लानायनि गेजेरजों सेपारेट स्टेटनि जे डिमान्ड बियो जोबनानै फैनायखौ जों नुनो मोनदों। लोगोसे 6 शिड्युलनि जे पावार बेखौबो गभर्नमेन्टआ माखासे षड्यन्त्र खालामनानैहाय पावारफोरखौ मोनफा मोनफा माने सिज खालामनायखौ जोङो नुहुरनो हादों बर' रायजो राजाफ्रा। दा बेखौ दुखु खालामनानैनो बिनि बिथायावनो जोङो आलादा हादोर बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनाब्ला ज' जायाब्ला जों जाथिया जाथि हिसाबै थांनानै थानांगौआ गोब्राबसै। बे नोजोरजों दिनैनि बे स्पेसियेल कनभेनसननि आयदायाव बेखौ लाफादेरनाय जादों। बबे सावरायनायखौ बुंखो दिनैनि मेलनि गेजेरजों? दिनैनि मेलनि गेजेरजोंथ' बेबायदि मोनसे प्लेटफर्म नांगौ जाहैबाय। बे कनभेनिं कमिटि मोनसे दाबाय। दा बे बड' नेशनेल कनभेनसन लेंगोन, बे कनभेनिं कमिटियानो लेंगोन, बयखौबो लेंगोन, पलिटिकेल पार्टि नन पलिटिकेल पार्टि इन्टेलेक्सुवेल अर्गानाइजेसनफोरखौ लेंगोन, बर'नि जथ' दं, बेनि गेजेरजों सावरायलायनानै मा रोखोम प्लेटफर्म बानायनाय जायो बेखौ थिग खालामगोन आरो। दुखुनांथाव बियो बे रावखौ बुंनाया। जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै नन पलिटिकेल मोनसे अर्गानाइजेसननि दैदेनगिरि जानानै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामबोदों। एबसुआनो नेतृत्व होबोदों। एबसुनि दारैनो बे आलादा हादोर बड'लेण्डनि आन्दलना जाबोदों। दा दिनै मा खारननि थाखाय बेबायदि बुंदों आं मिथिया। जों नुहुरो हयथ' बिथांमोननि जे बिथाङा जे भाष्यखौ होदों बेयो मोनसे गावसिनि उइक पइन्ट बेयो। बेखौथ' दा बुंनो थोनदों बोथोरा बुंनो थोनदों, समा थोनदों। जिहेतु जाथिया थांनानै थानांगौब्ला, मास्टार रेस हिसाबै जाथिया जुदि थांनानै थानांगौब्ला, जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जुदि माखासे एजेन्सिफोरजों बायजायोब्ला, जाथिया जुदि जाथि हिसाबै थांनानै थानांगौबाथ' उफाय गैया बुंनांगोन। हारियाव बेबायदि गैयामोन। मारै बेबायदि जालांखो दुखु मोनो। आं सानो जोंनि समाजावहाय समाजनि नियम नितिफ्रा रिति रिवाजफ्रा दुरबल जालांबाय नामा। बेखायनो जोंनि न'खरनि बिमा बिब' फंबाय बिनानावफ्रा गाव गावनि फिसा बिहामजो फिसाफोरखौ कन्ट्रल खालामनो सासन खालामनो रोङासै। दा फारसेथिङै बुंनो थाङोब्ला बे बेबिसारसो पाप बियो। फिसाय गोनां हिनजावा फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनाया बे बेबिसार पाप। आरो हौवायाबो गावनि बिसि फिसाखौ गारनानै गुबुन हिनजावजों थांनाया बेबो पाप बेबिसार। ओंखायनो जों दा मानसि जाथिया
ओरैबायदि उदां सारा जाबाय बियन कन्ट्रोल जाबाय जोङो धोरोमखौ गिला गावनि देरसिनखौ मानिला बिमा बिफाखौ मान होला समाज आफादफोरखौ मान होला गिनो रोंला बे खारनाव गाव गावनि साननाय हनायखौ जाफुंहोनो थांनानै दिनैहाय पाबाव गोग्लैगासिनो दं बेखायनो आं खावलायो दिनै नोंथांमोननि गेजेरजोंनो जोंनि समाजा थिग जानांगौ समाजनि रीति रिवाजा गोख्रों जानांगौ समाजनि रीति रिवाज नियम खान्थिफ्रा थिग जायाब्ला साफ्रोमबो मोनफ्रोमबो गामिनि गथ' गथाय बिसि फिसाफ्रा बुजिया सोमजिया बेबायदिनो बिबिसाराव गोग्लैबाय थागोन आरो फार्स्टिं मोनसेया जाहैबाय मबाइला मस्त माने मानसिफोरखौ गाज्रि लामाजों थांहोगासिनो दङ मबाइलखौ मोजाङाव बाहायनांगौमोन इन्टारनेट दानि जुगाव साइन्स एन्ड टेक्न'लजिया इन्टारनेट दिहुनदों इन्टारनेटखौ जों मोजाङाव बाहायनांगौमोन मबाइलफोरखौ जों बेखौ बाहायनो रोङाखिसै जिहेतु जों रोंनायबो रोङैबो मानसिफ्रा स्मार्टफन बाहायबाय खिन्थु बेखौ जोङो गाज्रियावसो बांसिन एप्लाइ खालामबाय दा बिनि थाखायनो जोङो साबधान जानांगौ जोंनि गोरों न'खरफ्रा बिदा फंबायफ्रा बिब' बिनानावफ्रा जोंनि न'खरखौ जों दैदेननांगोन सामलायनांगोन मोजां गियानखौ होनांगोन बेखिनिखौनो आङो खावलायो थ' लोगोफोर मेडाम मिथिंगा बसुमतारीनि जाखिनि बुंलांनाय बेखिनि थारानो आरो जोबथारनायाव बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों दिनैहाय बैयाबो गथ' हौवासायाबो जोंनि बर'नि गेजेराव मोनसे जिखिनि सोलिबाय थादों सोरबाया सोरखौबा लानानै खारनाय सोरबाया सोरखौबा दोनखारलायनाय बेफोरनिबो बारैबो मिथिंगा बसुमतारी मेडामाबो मोजाङैनो खेंफोरथिखौ होनानै गालांबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि